रायजोफोरनि जिबायदि उत्साह, जिबायदि जोंखौ मदद होफैदों, जिबायदि अनदों, बेखौ नुनानै खोब गोजोनदों। नमिनेसनथ' होबाय दानि बावै, दा नमिनेसन होनो फैनायावनो जिबायदि रायजोफ्रा जोंजों ज' ज' फैफादों, रायजोफोरनि उत्साहखौ नुनानै खोब गोजोनदों। आरो रौता समस्थियावथ' आङो माबाखौ बुंला, बुरजा भटआव देरहागोन आरो जथेस्थ' गोबां भटआव देरहागोन। जुजिनायाथ' दा कंग्रेसनि केन्डिडेट दं, बिथांमोनाथ' कन्टेस्ट खालामनो हानाय नङा। एपिबिनि केन्डिडेट दं, बिथांमोनाबो कन्टेस्टआव फैनाय नङा। दा सेकेन्ड हिसाबैथ' इउपिपिएलआनो थागोन। बिजेपिया दासिम टिकेट होथ'वाखै। बिजेपिया टिकेट होबाबो जेबो गोहोम जाया, जेबो गोहोम जाया। ओंखायनो बेखौ लानानै बांद्राय खरस होनाय गैया। बुंनायाथ' गासिबो बुंजायो, आसल खोथाखौ बुंनायासो देरसिन जाहैबाय। दा रौता समस्थियाव दानि दिनाव जिबायदि बार बारदों, माने जों रायजो राजाखौ लाबोनायाथ' बेलेग खोथा, बेनि बादै इउपिपिएलनि फ्राय माने बिबानगिरिफोरखौनो जों लाबोजोब्बाय। आरो बुंनो थाङोब्ला बिपिएल बेबायदि इउपिपिएल कमिटिया स्ट्रं गैलानो, बिथांमोनजों खामानि मावनो माने बुंनो थाङोब्ला बिदि मानसियानो गैला। सियर देरहागोन। बेथ' हाइकमान्डनि डिसिसन। जोंहा बिपिएफआ ओरैबायदि सिरियास जे एबार जेरैखि जाया सरखार दानांगौ। जोंनावबो देरहानो हानाय केन्डिडेट दङ, देरहानो हानाय केन्डिडेट दङ जोंहा। बेवहाय निस्सय हाइकमान्डआ खिसु खोथा सिन्था खालामदों, अनेक एंगेल थायो राजनितियाव, बेफोरखौ नायनानै जाहाथे जोङो सिउरसिन जानानै सरखार गोरलैयाव दानो हायो, बेनि थाखाय निस्सय सिदान्थ' लादों आरो बेबायदि। खिन्थु जोंनाव जे बिदि माने देरहानो हानाय केन्डिडेट गैया, अभाब, बिनि खुनु खोथा गैया। बिपिएफआव गोबां दैदेनगिरि दङ,